Example beri समायसाव खोख्लैना लायो हिनजावसाफ्रा बिराद खस्थ' खालामना लायो मालाबा हौवाखौनो मोनलांदां सानो आरो मालाबा मोनगोनदां सानबाबो धोनि न'खर नुबा ब्लड थांगारो धोनि मोनबा थाङो जोंनि खृष्टान हिनजावसाफ्राबो एनसिबाबो थांफिनसिगोन आरो बे धोनिबा सम्पथिखौ नायो ओंखायनो हिनजावफोरनि गोसोफ्रा बिराद गुरै बायनो गोरलै ओंखायनो बाइबेला होनदों आदमनिफ्राय लानानैसो हौवाखौ दानाय जादों खादों इसोरा हिनजावफोरखौ एक्सट्रा दायाखै खादों जोंखौ दानाय बायदि एक्सट्रा दायाखै गोसो जानानै दायाखै आदमनि बेगेंनिफ्राय लानानैसो हौवा बानायदों होनदों जोंनिफ्रायसो बानायदों ओंखायनो जोंहा बिराद साननो गोनां ओंखायनो जोंनि हिनजावफ्राबो मा जानांगौ हौवाफोरना गावनि बेगेंनि जानांगोन दा बेगेंनि जायैखौ मालाबा बिराद जरजबस्ति हाबा लानोसै साननैसोआवनो गारलायसै गारासे गावनि बेगेंनि नङामोन जरजबस्ति लाबाय थिग नांलायनोसै बुलायनोसै न'खराव समस्या जाहैनोसै जोंनि जोहोलावफ्राबो बिदि गावनि इस्सा बायदि सानिखौ नायनोसै मोजांखौ नायनोसै हाबा खालामनोसै उनावहाय दावराव जानानै गारलायसै दाथ' गारलायनायल'खा बे नोंनि बेगेंनि नङा बियो नोंनि बेगेंनि बेगें जानांगोन हिनजावा आदमनिफ्राय जेरै हौवाखौ बानायनाय जादों जोंनि बेगेंनि बेगें जानांगोन ओंखायनो इसोरनि इस्सा बायदि जानांगोन दा गावनि बेगेंनि नङा गारा खालामना लानोसै बेबायदियावनो जोंनि गेजेराव समस्या जायो नांलायबाय थायो बुलायबाय थायो मानसि हिसाबै मालाबा एसे एनै नांलायनाया बेलेग बेस्थ बेलेग बिसय बेफोरो खिन्थु गारलायनायाथ' नोंनि बेगेंनि नंखाथारला बियो आदमा गारदों खोमा हौवायाबो गारदों खोमा बिराद साननो गोनां ओंखायनो हिनजावसाफोरखौ सानैखौ नायनानै लाखानाङा सेंग्राफोर आं एसे फरायना होनि हिनजावसाफ्रा ओरैबायदिनो दै बोसोन बिजाब 31:30 नायनो मोजाङाव सोलिनाय दं नै नायनो मोजाङाव बिराद सोलिनाय थायोनो बे हिनजावसाया महर गोसा नालाय बिराद अहंखार जायोनो ओरै सानोनो नोंलाय माखाय महर दं नालाय जालदाब जुलदाब होननानै आं बेलेगखौबो लानो हायो नै सोलिग्रा जायोनो महर मोजां आइजोफ्रा बिदि होननानै सोरबाया हामा मोननाङा बाइबेलखौसो खोन्थादों आं माने महर गोजा हिनजावफ्रा हौवाखौ जालदाब जुलदाब गारनानैबो बियो थाङो ओंखायनो सोलिनाय दं होनना बुंखादों माने महर गोसा नालाय नोंखौ गारबाबो मोनखायो मोनासे नोंलाय माखाय गाहा महर दंखायो नालाय दुग्गा जायोनो ओंखायनो होनदोंनो नायनो मोजाङाव सोलिनाय दं दानाथ' हौवासाफ्रा बिराद मोजां महर नागिरो दा नागिरो सानैखौसो नायो सिंनिखौ नाया सानैखौसो नायो बिरादनो मोजां जागोनलाय बे नायो सिङाव जे मा बाइबेला होनो सिङाव मा होनो सोलिग्रा जायोनो बिदिया आरो नायबावदो समायनायाव लहरायलांनाय दं जाबाय दानाबा आखला मोजां जायानो बिदिया गाज्रि जायो महर गोसा नालाय बैखौ गोसोलाय बैखौ गोसोलाय बैखौ गोसोलाय महर गोसा नालाय बैनावबो थाखा जालाय बैनावबो थाखा जालाय बेखौ ज्राब गारलाय बैखौ गोसोलाय बेबायदि जायो महर गोसा हिनजावसाफ्रा लहरायनाय होनो बेखौ नंगौ दा नोंखागौ बे राय नंखाय नङा बियो दा महर गोसा हिनजावफ्रा नुवानो जालदाम जुलदाम गावनि गथ' गथायखौ गारना बेलेगजों बल' थांखायो दा लामारोबो दा बेलेगाबो महर मोजां नालाय लाया होमबा दाथ' गथ' गथाय हौवा गोनांफ्रासो बांसिन सेंग्रा सिख्ला जाबाथ' जोंहा बुंनांगौ गैया माबा मोनसे जायो दा बेबायदि ओमफ्राय नायदो दाना आन्थाय जाय हिनजावा फोरबोखौ मान होयो बियो बाख्नाय जायो फोरबोखौ मान होग्रा जानांगौ इसोरनि बोसोनाव थाग्रा जानांगौ आइजोफ्रा अननो रोंनांगौ आइजोफ्रा अनो ना अना आइजोफ्रालाय हौवाफोरखौलाय गस्ला लंपेन्ट सुना हैना होआ होयो आइजोफ्रा ओमफ्राय गोजानाव थांनानै फैबा दै जासिना जासिया दै लोंगोन नामा होननानै जासिना जासिया जोंना सेक्रेटारि नालाय जासिना जासिया आं दैदेनगिरिफोरखौनो सोंग्रोनोसै नोंना हिनजावा गोजाननिफ्राय फैबा दै जासिना जासिया
दै लोंगोन नामा होननानै बिनाबो गथ' गथाय जाबाथ' बिफा दै लोंगोन नामा होनबाय गथ' गैयाबा दै लोंगोन नामा होननानै आरो बाबु बिफा दै लोंगोन नामा होननानै होना